खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि सानजाफाखा बड' एमइ स्कुला सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। बरपेटा जिल्लानि दिगलदंगानि सानजाफाखा बड' एमइ स्कुला 27 आरो 28 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। नंगौ 1975 मायथाइयाव गायसनजानाय सानजाफाखा बड' एमइ स्कुला देग्लाय एबा 2025 इं मायथाइयाव 50 बोसोर आबुं जाबाय। बिदिनो 27 आरो 28 डिसेम्बर साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै सनाथि फोरबो फालिदों। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव साखोन सिखोन खालामनाय, गनेश्वर बसुमतारी गोसोखां गाय हाबलांग्रा लामा, लोगोसे आहिनाराम बसुमतारी आरो मेलबाला बसुमतारी गोसोखां हाबलांग्रा लामाखौ बेखेवना होयो परेश चन्द्र बसुमतारीया। बिनि उनाव बिफां फुलि गायनाय, फरायसालि आरो सनाथि फोरबोनि गोथार फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंनो बावनाय, लावगाराम रामसियारि गोसोखां जौस्रां आरो सायनासालि बेखेवनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। बेलासिनि समाव बान्था राननाय, आलारि बाथि सावनाय, लोगोसे रामेश्वर बर' गोसोखां हारिमुआरि मोनाबिलि हाबाफारिबो लानाय जादों। बेबादिनो गाबोन बेलासि समाव गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि, गथ'सा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सिताराम बसुमतारीया। लोगोसे गोबांमानि आलासिफोरबो बाहागो लागोन होननानै फोरमायदों खुंफुं आफादनि आफादगिरि हेमचन्द्र देउरिया। लोगोसे आं बेखौ बुंथिनो सानदों, जोंहा आलासि महरै थागोन जोंहा आसाम गभर्नमेन्टनि मिनिस्टार मिस्टार रन्जित कुमार दास बिथां, आरो थागोन जोंहा गुबै बुंथिगिरि हिसाबै बे ओनसोलनि लुबैनायाव हांख्राय जानाय बिथाङानो जाबाय अन्जलि दैमारि। बिथाङाबो गाबोननि बे गेवलां मेलाव नुजाथिगोन आरो बे गेवलां मेलखौ बेखेवगोन जोंनि बे ओनसोलनिनो सासे रोंखा राखा प्रफेसार, बिथाङानो जाबाय फुकन चन्द्र बर'। बिथाङा कटन कलेज इउनिभारसिटिनि फेकाल्टि प्रफेसार। बिथाङाबो गाबोन बे गेवलां मेलखौ बेखेवगोन आरो लोगोसे थागोन जोंनि आसाम हादोरनि गोजौसिन बिजिरसालिनि उकिल खन्थानि बा एडभकेट इउनियननि गाहाय नेहाथारि मुस्रि दीपक दास बिथाङाबो जोंनि बे पुपाक्का बड' एमइ स्कुलखौ गायसनदोंमोन 1975 मायथाइयाव, आरो बे गायसननायावबो बिथांमोना बे ओनसोलनि मेलेमजिबि सुबुंफोरा लोगो नांनानै बे ओनसोलनि गासै हारिमु बा जोंनि आसार कालसार गासैखौबो प्रतिष्ठा खालामनो थाखाय बिथांमोननि बेसेन गोसा समखौ गारनानैबाबो बे फरायसालिखौ गायसनदोंमोन। आरो बिथांमोनखौ जों दा साबायखर बावनांगोन। बिथांमोना गोबाङानो गैला, जानो हागौ सासेबा सानै बिथांमोना थांनानै दं बे मुलुगाव, आरो बाखिफोरा गैलिया। बिथांमोननिसिम आङो बेखौबो आं साबायखर बावहरनाय जाबाय, जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो। दिनै जोङो सनाथि फोरबो फालिनो लादों। जोङो 1975 मायथाइनि बे पुपाक्का बड' एमइ स्कुलनिसिम जों दिनै सनाथि फोरबो फालिनो लादों। दिनै 1975 मायथाइनिफ्राय दिनै 2025 मायथाइ सफैबाय। दिनै जों सनाथि फोरबो फालिनो लादों। बेयाव जोंनो जोबोर गोनांथि दङ। बेयाव जों फरायसाफोरखौ फोरोंनो थाखाय, जानो लोंनो थाखाय जोंफोरा जायगा न' गैया, जिरायहोनो गथ'फोरखौ फोरोंहोनो थाखाय मोजां माबा गैया। बिनि थाखाय गासै रायजो राजाफोरखौबो बेयाव नुजाथिफैनानै जोंनि सनाथि फोरबोआव हेफाजाब होफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो जुदि सरकारा जोंनो गोबां नांगौथि जखाखौ जोंनो बे फरायसालियाव हरोब्ला जौगानायनि हाबाफारिखौ मावलांनो हागोन। गोबां गोनांथि दङ, जोंनि गथ'फोरा मोजां जिरायसालि गैया। जोंनि गामिया दिगालदङा गामियाबो जोबोर गोरिब गोलैसोनाय। इयुनाव जाहाथे सरकारा जोंनो हेफाजाब हरोबा जों मोजां सोलिलांनो हागोन।